Oh my god लोगोफोरनि oh my god मा बुस्थु बेलाय आयौ दिनैसो मोनबाय नै आङो बेसेबांबा गोबावनि उनाव बिराद खुसिनि हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाहैबाय दायो मानि भिडिअ बे नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दायो आङो नै गुगोल एडसेन्स पिनखौ मोननो हाबाय आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना दासो आङो बेखौ पस्ट अफिसनिफ्राय लानानै फैदों ओमफ्राय मोना ओमफ्राय भिडिअ खालामनो लुगैनाया जाला आरो बेखौ मोननानै ओमफ्राय दायो आंनि आर्निंआ स्टार्ट जासिगोन गुगोल एडसेन्स पिना बेयाव नाम्बार थायो आरो 6टा डिजिट बेखौ होबासो फैसाखौ मोनगोन आरो आङो ओमफ्राय दा जोबोद खुसि मोनबाय आङो नोंथांमोननि अननायावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आंखौ दा बे लेभेलसिम लाबोनायनि थाखाय दायो आं बेखौ दसे उनाव खुलिगोन आरोना खुलिनायखौ देखायबाय होनानै मानसि आरो थ' जोबोद खुसि मोनबाय लोगोफोर बयनिसिमबो आंखौ बे लेभेलसिम लाबोनायनि थाखाय थ' लोगोफोर आङो आंनि मनिटाइजेसननि बागै एसे फोरमायना होनि नोंसोरनो ओमफ्राय आङो बेखौ मनिटाइजेसनखौ एप्लाइ खालामदोंमोन आङो 22 सेप्तेम्बराव ओमफ्राय बिनि उनाव मनिटाइजेसन जादों आंनिया 22, 23, 24, 25 नि 9टा एएमआव फुंनि एएमआव मनिटाइजेसन जाबाय आंनि चेनेला ओमफ्राय बिनि उनाव मनिटाइजेसन जाखांनायनि उनाव आङो एप्लाइ खालामदों नैबे गुगोल एडसेन्स पिनखौ 28 सेप्तेम्बराव आरो 28 सेप्तेम्बराव एप्लाइ खालामबाय आङो ओमफ्राय बिनि उनाव नेयै दिनैसो मोननो हाबाय बेसे गोबाव जाखो 22 दिनै 22 अक्ट'ना 25 डेज लाबाय आरो आंनिया ओमफ्राय सोरबा मानसिफ्रा होनदों आरो 10 डेज 15 डेज बिदिनि गेजेरावनो फैयो होनदों थ' आंनिया एसे गोबाव लाबाय लोगोफोर दिनैसो मोननो हाबाय आं बेखौ सफैनाया मैया सानसेल' जाखादों होनदों सफैनाया कल खालामदोंमोन आङो पस्ट अफिसाव ओमफ्राय दिनै मोननो हाबाय आं बेखौ दासो लानानै फैबाय पस्ट अफिसनिफ्राय थ' लोगोफोर बिराद खुसि मोनबाय आङो दायो आंनि आर्निंआ स्टार्ट जासिगोनानो आरो ओमफ्राय बेयाव 6 डिजिटथा नाम्बार दं बेखौ होथारनांगौ नङाबा पेमेन्टआ नोंनि एकाउन्टआव हाबा एकाउन्टजों लिंक बानायबावनांगौ होमबासो एकाउन्टआव हाबो ओमफ्राय नै बेखौ आं दा दसे उनाव खेवगोन बेखौ खिथालायबाय थाला थ' बयनिसिमबो बिराद गोजोननाय थाबाय लोगोफोर आंखौ दा बे लेभेलसिम लाबोनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ ओमफ्राय आङो दा रेगुलारलि भिडिअ लाबोसिगोन आरो थ' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर